Hi guys, खुलुमबाय नि बिजास नारि मारसेन फिन खनसे बुरनो थाबाय आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ स' जों दिनैहाय माने दैमायाव माने जोङो माने गेलेनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय था आरो लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो जों बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय आरो मोजां ब्लगखौ खिथाहरदो थुदो बेबायदि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै मिथियादौ नोंथांमोना नायलांबाय थादो जों आबै नायदों आरो स' जों माने दंग' माने जोङो गेलेनो नागिरदों आरो स' दै स' नोंथांमोना नायलांबाय थादो निमाला आब'आ ओंखारखाबाय स' जों माने गेलेला आरो बाबाय आरो जोङो नै दुब्लि नालाय बेनिखाय दैथ' गाखोनांगौ र' अबस्से माने जों बैथिं थांनो आरो माबायाव माने सौगोन मोसौआ साब्लि बागानाव माने जों थांनो आरो बैयाव नायहैनो साब्लि बागानाव नोंथांमोना नायलांबाय था माने आब'मोना एलबाम खालामो नालाय बिनिखाय जोङो बे बै साब्लि बागानाव माने जों थांनो मोनदों आरो ओरैनो माला भिडिअ बनायदो आब'मोना समायना साब्लि बागाना लोगोफोर नै एक्ट्रिसा आरो आब'आ नायनोबा लोगोफोर नै बेयाव खखा सोयो आरो लोगोफोर नै जों लोगोफोर आबै नायनिफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायसिगोन बाय बाय